दिनै उदालगुरियाव बिपिएफनि मावफुं मेलाव नुजाथियो बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया उदालगुरि आरो फेरगावआव बिपिएफ दोलोनि मावफुं मेलाव बाहागो लायो हाग्रामा महिलारिया फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव दोलोनि मावथिफोरा मावनांगौ खामानिफोरखौ गेबेङै सावरायनो आरो बिथोन होनो थाखाय मावफुं मेल खुंफुंदों बिपिएफ दोलोआ। मावफुं मेलाव दोलोनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो बिपिएफनि मावथि सोद्रोमाफोरा लोब लोब बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। फेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोङो जयेन्ट एग्जिकिउटिभ मोनसे जादों बा जयेन्ट एग्जिकिउटिभ मिटिंआव आं जिखिनि नुदों फेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोबोद स्ट्रं आरो जोङो बेवहाय मोननै समस्ति दं। एनडिए हिसाबै जोङो देरहासार जागोन, टंलायाबो देरहासार जागोन आरो भेरगावआबो देरहासार जागोन। मोननैबो समस्तिया एनडिए हिसाबै जोङो देरहासार जानो हागोन बा स्पष्ट खोथा। फाइनाल रिजाल्टआ जोंना 20 तारिखआव केन्डिडेट फाइनाल डिक्लारेसन। गाबोन जोंना पिएमबि जिरायगोन बास। पिएमबिआनो अल इन अल। पिएमबिआव मा सावरायनाय जायो बेनो। उदालगुरि एसियाव माबाफोर फेक्टर जानो हागौ नामा? दिपेन बर' ओंखारबाय। दिपेन बर'निफ्राय देरसिन आरो प्रेसिडेन्ट दंबावोबा फैबावथोंना, थेवबाबो जोंनि थाखाय फेक्टर नङा। आंहा मा सिमां नुयो? जोंना सिमाङा जाहैबाय बिटिसिखौ मोजां दाफुंनांगौ, बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावलांनांगौ शान्तिपूर्ण भाबै, बेखौसो सिमां नुबाय थायो आं। सर, दिनै 125 एमएनपिखौ गोबां बाथ्रा बुंदों सर, दिनै प्रमद बाबा। जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125? তাহলে এটা গ্রুপের 2-3টা মিটিং করে আছে গতিকে তো এনেকুৱা তো এইটো ফাৰ্ষ্ট ফেজ এনে সেইবিলাক CWC মিটিঙৰ এপ্ৰুভেলো নাই, PMB মিটিঙৰ এপ্ৰুভেলো নাই। আজি মই যিটো কৰি আছে আৰু অহাকালি যিটো আমাৰ ইয়ৰ গ্ৰুপে যিটো কৰিব সেইটো এপ্ৰুভেল নাই, কিন্তু মই অহাকালি PMBত মই এইটো এপ্ৰুভেল ল'ম। PMB বডি বহিব নোৱাৰা কাৰণে মই এডভান্সকে এইবিলাক কৰিব লগা হৈছে। এনেতো বেয়া হোৱা নাই, মোৰ হিচাপত বেয়া নহ'ব। অহাকালিৰ আপোনালোকৰ সমষ্টি ৱাইজত দুটা যিটো মিটিং লৈছে সেইটো চব গাঁৱৰ চেণ্ডাৰ ব্যক্তি চেণ্ডাৰ কৰ্মীসকলক লৈ আপোনালোকে যোগাৰ কৰি দিব লাগে, এৰেঞ্জ কৰি দিব লাগে ব্লক কমিটিও। ভাল ঘটনা